बे समाव नोंथांमोननि सिगाङाव बेलासिजों लोगोसे माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। दा बाहाय नोंथांमोना मा खौरां जानो हागौ थाम्बनेलाव नुनानै एसे हमनो हाखाबाय जानो हागौ। अब्लाबो जोबजासिम नायलांबा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन मा बाहाय गोनांथार दङ। दा आसामाव आनलक 1 नि माखासे रुल खान्थिफोर फोसावनाय जाबाय, बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना मिथिगोन। फार्स्टआव नायना लाग्रोदो। लखनऊ रेल स्टेशनाव सासे 80 बोसोर बैसोनि बोराया लकडाउननि समाव न' फारसे गिदिंबोबाय थानाय सुबुंफोरखौ बेसेन लायाजासे कुलिनि हाबा मावनानै मदद होगासिनो दङ होनदों। दा बिथाङा गावनि देहाखौ, बोराय देहाखौ नेवसिनानैबाबो गावनि देहानि फारसे सानालाबा बेबायदि जोबोद दुखुआव गोग्लैनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाया जोबोद बाख्नायथाव जादों। दा बिथांनि मुङा नोंथांमोना नुनो मोननाय जादों मुजिबुल्लाह मुंनि सासे सुबुं नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दङ। दा बिथांखौ जोङो साबायखर बावनो नांगोन जे हादोरनि सुबुंफोरनि थाखाय बेबायदि हाबा मावनायनि थाखाय। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन दासिम कभिड-19 जों थैनाय उन्दैसिन सुबुङा जादोंनो 3 साननि हिनजावसा होनदों। 3 सानल' जानाय सासे हिनजावसा उन्दैसिन सुबुं। बिथाङा दादु मुर्जा मुंनि जायगायाव थानाय चन्डीगढ़ रायजोनि चन्डीगढ़नि नोंथांमोना नुनो मोनदों दादु मुर्जा मुंनि जायगानि थागिरि। मख'जाथावदि बिथांनि बिमाया डेलिभारि जानायनि समसिम पजिटिभ गैयामोन, नाथाय हस्पिटालाव जोनोम जाखांनायनि उनावहाय पजिटिभ मोननाय जादों आरो गथ'आबो पजिटिभ जानानै बिथाङा हठात एसे समनि गेजेरावनो थैनानै थांनो गोनां जायो। दा बिमाखौ सेम्पोल लानाय जाबाय होनदों आरो। दा बेनिखायनो बयनिख्रुइबो उन्दैसिना दा 3 साननि बे उन्दैसिन हिनजावसा दा बेनिसिम जानानै दंथ'यो। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों आसामाव आनलक 1 नि खान्थि फोसावनाय। बे आनलक 1 आव मा दङ थख' नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। दिनै फोसावनाय जाबाय बेखौ आनलक 1 खौ। दा बाहाय मा दङ नोंथांमोनहा फारि नायना ला, थाब बारलांनानै होनि रिलेक्सेसनफोरखौ मा रिलेक्सेसन मोनगोन। दा बाहाय नुनो मोननाय जादों 1 नाम्बाराव रिलिजियास प्लेस होनदों, धोरोम सिबिग्रा जायगाफोरा एलाउ जागोन 8 जुननिफ्राय। दा बाहाय नाथाय 20 सा सुबुङाल' गेदारिं जानो मोननाय जागोन होनदों 1 घन्टानि गेजेराव। 1 घन्टायाव 20 सा सुबुङाल' गेदारिं जानो मोनगोन होनदों धोरोमसालियाव। आरो नङाब्ला धोरोम सिबिग्रा जायगाफोरनि कमिटिफोरा बेखौ मेनटेन खालामनानै होगोन होनदों। ससियेल डिस्टेन्स खालामनाय, साबेसे हाबनांगौ साबेसे हाबनाङा बेखौ बिथांमोननि सायाव मेनेजमेन्टनि सायाव थागोन होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 2 आव हटेल, रेस्टुरेन्ट, बेनिफ्राय आदार हस्पिटालिटिया 8 जुननिफ्राय जागोन, नाथाय 50% केपासिटि थानो मोनगोन होननाय जादों। जेसेबां दङ बिनि जेसेबां हाबनो मोनथावौ, जेसेबां जिरायग्रा केपासिटि बिनि 50% थानांगोन होनदों। बेनिफ्राय शपिं मलआ खुलिगोन 8 जुननि उनावहाय ससियेल डिस्टेन्सिं सोलिनायनि गेजेरजों। बेनिफ्राय होनदों पाब्लिक पार्कफोर, नाम्बार 4 आव पाब्लिक पार्क, जगा खालामग्रा, मर्निं वाक खालामग्रा बेफोराव हाबनो मोननाय जागोन 1 जुननिफ्रायनो। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जादों 5 आव फिल्मनि एबा भिडिअ शुटिं खालामनाय बायदिसिनाफोरनिया खालामनो हागोन होनदों, नाथाय डिस्टेन्स मेनटेन खालामनो नांगोन होनदों। 1 जुननिफ्रायनो हागोन। बेनिफ्राय बार्बार शप्स, बेनिफ्राय पार्लार बेफोरबो टाइम बायदि होनो हानाय जासिगोन 1 जुननिफ्रायनो, नाथाय ससियेल डिस्टेन्स मेनटेन आरो मास्क गाननाय, ग्लभ्स गाननाय बेयो गोनांथार होनदों। दा बिनि उनावहाय नोंथांमोननि माखासे दंबावो, नोंथांमोना बाहायनाय नाम्बार 2 आव दङ नाइट कार्फ्युआ मिरुनिजों एखेयानो 9टानिफ्राय बेलासिनि मोनाबिलिनि 9टानिफ्राय 5 बाजि फुंनि 5 बाजिसिम बेयो सोलिगोन। बेनिफ्राय प्रटेक्सन अफ भुलनेरेबल बाहाय नुनो मोननाय जादों 65 बोसोर बैसोनिफ्राय बांसिन आरो 10 बोसोर बैसोनिफ्राय उन्दैसिन सुबुंफोरखौ गोनांथार खामानि गैयाजासे हठात देहानि बायदिसिना जेंना गैयाजासे बाहेरायाव ओंखारनाया गोनां नङा होनदों, ओंखारनो नाङा होनदों। मानो होनबा बेफोराव थाबसिनै कभिड-19नि साबदेरनाया बांसिनै गोख्रोंसिन जायो होनदों। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जादों 2 गाखोनो मोननाय नङा होनदों, नाथाय हिनजाव थिखोनो मोनगोन एबा 12 बोसोर बैसोनि उन्दैसिनखौ थिखोनानै बाइकआव थिखोनानै थांनो हानाय जागोन 2 हुइलाराव। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जादों सिनेमा हल, जिमनाजियाम, बेनिफ्राय सुइमिं पुल्स, एन्टारटेनमेन्ट पार्क, थियेटार, बार बेफोर गैया। बेनिफ्राय ससियेल, पलिटिकेल, स्पर्ट्स, एन्टारटेनमेन्ट बायदिसिनानि गेदारिं गैया। बेनिफ्राय स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि, कचिं सेन्टार बेफोराव एनाउन्स खालामजासिम बेयो दासान्दि थाथ'नाय नङा होनदों। जेब्लाना अर्डार होगोन अब्लासो बेखौ खुलिनो मोननाय जागोन होनदों। दा बेखिनिमोन दिनैनि जानाखि लकडाउन आनलक 1 नि आसामनि आनलक 1 नि बे खोथाफोर। दा बेहाय नुनो मोननाय जादों नाम्बार 5 आव आसामनि कभिड-19 थासारिनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों दहायसो बेलासियाव
3टा 20आव नोंथांमोना नुनो मोन्दों सा 6 निउ केस मोननानै सराइदेवआव 4 शिबसागराव 1 नगावआव 1 मोननानै गासै एक्टिभ केस अर्थात पजिटिभ केसा 1390 जाबाय। बेनिफ्राय एक्टिभा 1198 सामोन। दा बेनिफ्राय दसे समनि उनावहाय 4:55 नोंथांमोना नुदों डिसचार्ज जादों गासै 92 सा डिसचार्ज हगारनानै होनाय जादों। दा बे बेलायावहाय गासै डिसचार्जआ 277 सा जाफिनबाय। पजिटिभा बेनो बे एक्टिभा डिसचार्ज जानायलाय 1106 जाबाय। बेनिफ्राय 4 थैनाय आरो माइग्रेसना 3 जालांनाय। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन खौरांफोर नोंथांमोनहा गुबुन गुबुन भिडिअफोर डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।